आच्छा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट सार्भिस प्रोवाइडारफ्रा बेयाव ज' जानायनि जाहोना जाहैबाय दाख्लैनि दावरावखौ लानानै दावरावआ ओरैबायदि जादों जाहैबाय दावराव जानायनि सानसे सिगां मंगलबार दिनखालि टाटा मबाइल गंनै हमनाय जादों। टाटा मबाइला जाहैबाय खुंग्रिङाव हमनो मोननाय जादों। ओइदिनखालि हमनो मोनबाय दंफां गारिबो गंसे ओमफ्राय गंसेया खालि गारि बेखौ लाबोनायनि उनावहाय बै दलपानि बिनि अखानायै बुधबारखालि दलपानियावहाय दंफां दंमोन बिफां आरो माखासे थफा-थफि लालि बेवहाय जोंनि CID दंमोन। CIDआ जोंनो खबर हरनायलाय जों थांना नायबाय दंमारो दंनानै ओमफ्राय अखानायै जोङो बे अखानायैहाय दावराव जाखालि जोङो लड खालामना लाबोबाय मालखौ लोगोसे उल्टापानिनि SSBबो दंमोन। जोंखौ SSBफ्रा जोंखौ हेल्प होनायनि थाखाय SSB बिथांमोननो आं धन्यबाद जासियो। लोगोसे लाबोनानै दंफां सिखावफ्रा फैनानै उन फैफानानै सान्तिपुरनि साहा नेपालि बस्ति सान्तिपुर बाजारनिफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन बेयाव फैनानै थाथेफैनानै बिसोरो बुंबाय गावसिनो हायो गावसिनो दंफांखौ रोगायो होननानै बुंबाय। खिन्थु बियो फल्स। बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रोवाइडारफ्रा जुदि इनभल्भ दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन। आरो मोनसे अरन NGO होननायनि सासे सोद्रोमा बेखौबो आं बिथांखौ सिनायो आं नाम मख'लायला। बे बिथाङा दंफां हमनायाव जोंसो मदद होनांगौमोन जोंखौसो हेल्प खालामनांगौमोन। बोरै दंफां सिखावफोरजों थाफानानै बे एटाक खालामखो? थार गंसे दं थाराथ' दंफां सिखावनिसो। दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै बियो सार्भिस प्रोवाइडारखौ हाग्रा रैखाथि होनांगौखौ बोरै बियो उल्था बिसोरजों दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै एटाक खालामखो बिथाङालाय? आंथ' मिथिया मालानिफ्राय बियो अरन NGOनि सोद्रोमा जाखो आं बेखौ मिथिया आरो। खिन्थु बिथाङा मा खालामबावबाय 1-1.5 घन्टानि उनाव गासैबो दंफां सिखावफ्रा सान्तिपुराव फिल्डआव जमा जानानै जोंनि लकेल नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै दंफां सिखावफोरासो मिडिया होबावबाय। दा दंफां सिखावफोरा आं प्रुफ होनो हायो। मानो होनोब्ला जाय बाइट होदों जोंनि साहाथिंजायनि बिथाङाबोथ' दंफां मावो आरो बेजों थाफानाय सानै नामखौ आं बुंला बिथांमोनाबो दंफां मावो। आरो माखौ लानानै बिथांमोना एथ'बां माखौ जुजिदों? जों दंफां हमग्रा नालाय जोङो डिपार्टमेन्ट मानसि नालाय जों दंफांखौ हमखागोन। आरो आं मोनसे खावलायबावनो लुबैयो बिथांमोना प्रेस मिट होदों जोंनि सार्भिस प्रोवाइडार बिथांमोना जुदि दंफां बे हानायाव सोरबा जुदि इनभल्भ दंबा खोन्थाना हो बे हाग्राखौ लेंबो जोंनि सिगाङाव जोंजों मुखा मेला खालाम प्रुफ जुदि होनो हायोबा दंफां हाग्राफ्रा जुदि नै उमुगानो बे बिथांमोनानो हादों होननानै जुदि नाम मख'नानै जुदि बुंनो हायोब्ला जों बे मानसिखौ जों जेलाव हरगोन। बेखौनो आं बुंबाय थादों प्रुफ हो। सोरबा अरन NGOनि मेम्बारफ्रा जुदि प्रुफ दङबा बिथांमोना प्रुफखौ देखायदों। जाय दंफां हाग्रा बेखौ लाबोथों जोंनि सिगाङाव फेस टु फेस खालामथों। जुदि बिसोरो थारैनो सार्भिस प्रोवाइडारनि मानसिफ्रा जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला जों जेलाव हरगोन बेखौ खुनु कनसिडार गैया। दंफां सिखावफोरनि सायावथ' जों राहाखौथ' लागासिनो दङ। जों रेन्जनोबोथ' खोन्थाबाय ओमफ्राय डेपो साराबो मिथिखाबाय। दा मा एक्सन लागोन बे गोजौ लेभेलनि हाइकमान्डनि सायाव जागोन। नोंथांमोना हाग्रा संरैखा खालामफेरदों? जोङो दा सार्भिस प्रोवाइडारफ्रा जोंहा सिकिउरिटि एसे खम जादों। मानो होनोब्ला दंफां सिखावफ्रा बिना हाथियार गैयै मानसिखौ गिया बुलायफिननो नागिरो। दाख्लैबोथ' बुलायनाय बायदियानो जाबाय नाख्रां नाथि जालायबाय दाख्लैबो। बिनिखायनो जोंनो फर्स मोजां नांगौ जाहाथे जोंनो BTC सरकारा आर्म्स गोनां फरेस्ट प्रटेक्शनखौ जोंनो नांगौ। होमब्लासो जोङो मोजां दंफां लाइफांफोरखौ इनभाइरनमेन्टफोरखौ जों मोजां लाखिनो हागोन। बेखौथ' अलरेडि जों रेन्जारनो इनफर्म होखादों। बिथांमोना बुंदों सानै हयै माव होननानै। ओमफ्राय जेरावहाय जोङो दंफांखौ मानो मार्चेन्टफोरनो जों हरनो मथा मथि जोंहाथ' सरकारा लस जायोना। बिनिखायनो जोङो
लाबोनानै जों बेखौ फान्समा हराखैबो जों जेरावबो हराखै नोंथांमोना मैया दाखालि नोंसोरो खेबखादों क्लिप दंखायो नोंसोरनावबो जोंनि सान्तिपुर फरेस्ट बिट अफिसावनो जमा दंजोबो गासिबो बेयाव मा दङ मानि थाखायहाय स्टप खालामनो मानि होनोब्ला जोंहा सार्भिस प्रभाइडारफ्रा अनेक खम जोंनि रुनिकाटा रेन्जनि आन्डाराव ओरै होसोयोब्ला बै लामा दोंसेजों ओंखारलांगोन बै लामा दोंसेजों होसोयोबा ओरै लामा फारसेजों ओंखारगोन दाख्लैबो जों टाटा मबाइल गंनै हमखालि ओइदिनखालि गंबा टाटा मबाइलमोन अनलि जों गंनैल' मोनदों मानो होनोब्ला जोंहा प्रटेक्सन खालामनाया मानसिया खम जादों बेथ' कमप्लिटलि दंफां सिखावनि बियो नोंथांमोना जोंजों थांफानो हायोबा जों लेंलांगोन हाग्रायाव बेसेबां दंफां हानाय दं नोंथांमोनाबो नुब्ला बिराद दुखु मोनगोन आरोखि नोंथांमोना सिखावखौ सिनायथि जाबाय नामा सिखावखौ जों सन्देह जों एसे दङ खिन्थु डाउट नङा आरोखि बुस्थुआ जों सन्देह दङ बे माला सोरनि खिन्थु डाउट नङा आरोखि जों दाबो क्लियार मोनाखै नालाय दंफां सिखावा सोरनि खिन्थु माला टटेलि दंफां सिखावनि आरोखि बाव सार्भिस प्रभाइडारनि मोनसेबो इनभल्भ गैया आं जावले बेखौनो बुंबाय थादों सोरबा जुदि सार्भिस प्रभाइडारनि मानसिया जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बास इभिडेन्स देखाय जों बेखौ जेलाव हरनाय जागोन आरो बे सार्भिस प्रभाइडारनिफ्राय बेखौ आउट खालामनाय जागोन दा दंफां हानाया आवगोलाव मास मोनथामनि सिगां बिराद एभेलेबेल दंफां ओंखारदोंमोन ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैनिसोनि उनावहाय खम जाबाय आरोखि मथा मथि दाख्लैल' मथा मथि गंनै गंथाम हाबदोंमोन आरोखि गंबा हाबदोंमोन गंबायाव गंनैखौ मोननाय जादों आरोखि अनेक खमायबाय आरोखि दा अननानै आं खावलायो दंफां सिखावफोरखौ बिथांमोनखौ गासिबो जोंनिनो दादा भाइजोब सिनायजोबलायखायो जोङो जोंनि लकेलनि जोब बांसिन बिथांमोना अननानै दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस लाइनाव हाबदो माहाजोन जाजोबखाबाय नोंथांमोना न'खौबो दाखांनो हाजोबखाबाय बे बिजनेसावनो बिनिखायनो आं खावलायदों जोंनि फंबायफोरखौ जाहाथे दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस सालायदो लोगोआवहाय थार गारियाव बोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव बोफानानै बे अरन एनजिअनि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो सान्तिपुरनि साहा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ जोंनि फंबाय आं नामखौ बुंला फंबाय जायो आङो बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो औ साब्रैसोल' दङ आरोखि साबासोल' दङ ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन हायाखसै होनायाबो बे फल्स आरोखि नंथारा आरोखि बियो फल्सथार आरोखि दा बे अरन एनजिअनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय आंथ' एनजिअनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि आंथ' मिथिया नालाय नै आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे एनजिअनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि बिथाङा जुदि एनजिअनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था आं बेखौ आसरित नांदों आरोखि